sarung buat aku. Mobil. Itu wow. Halu nanti nggak kene. Ebar de Filisa dia. Kari beda kari. Ang mana ya? Marin tuh. Persa-persi sana naga. Persa-persi sana doi. Megang oi. Lasih-lasih hablak. Deh, hablang deh. Habsubay dah. Serba buka bersama nama. Ya, zogar lah kade. Tuh, iyo. Kade ni ke. Tuh dah. Plastik aja lah. Tuh. Isi istirahat जाबाय ना सिगांनिसाय एसे मोजां जाबाय सिगां एसे माबामोनलै हो कालारिं खालामबा मोजां नोंसिनि आरो अ सारमोन बहा थांनो बबेयाव गोजौआव थौ इमान गोजौखौ हागोन नालाय गाखोनो बिराद गोजौ माथो बिराद गोजौथ' मालिनि थान एबार द फिलिसा दिया खननै जाबायना आं मोननाया मालिनि थानाव मोजां स्रां नुवाखैलै माबोरै बिखो नोंसोरो माबोरै बिनाय मेट्रिकआव मोजां पास जादोंना बोरै बिदो सोर जानो नोंसोरो मोजाङै हा सबितायालाय नङा दान मालिनि चान गाइस स्टुडेन्टफोरखौ लाना फैदो सेल्फि लादो नामा नोंसोरलाय सेल्फि लादो हा Likabali नेसनखौ गालांसै माने दे बायदेव
सेल्फि लाग्राया दे ला मोजां दा साख्रिया जाथोना बोर बिदो अ दे जाथो जाथों बिउटिफुल मालिनीथाननि मेम'रियेल ना बियो लिकाबालि मालिनीथान मेम'रि लाजिदों मानसोरो लाजिद' लाजिनाङा जा लाजिनाङा अ दाउ जाग्रा दाउ होदो लाजिदोंना माथो गैया माथो हा ओंखामा बोरो बेदर जायो लाजिनाङा दै मोजां जा रेकर्ड दोननांगौ सालाफोरखौ रेकर्ड थाथो नोंसोरो मोनबाय ना बेदरफोरा हा दे हो लाजिनाङा दै माथो बेदरानो गैया बेदरा हो बेदरा बोरो बेदरा मोनाखै दे जादो दे जादो दे देनां नायबाय था